जोङो बेखौनो बुंखाबायना दाखालिबो बुंदों सिदायै जोङो BPF आव जगदान जागोन होननानै जोंबो जाया एसे गिदिर मोनसे संगठननि मानसि जानानै मोनसे आफादनि मानसि जानानै एक्स NDFB जानानै एकर्ड लाबोनानै दिनै गोदाव सोराव जानांनाय हिसाबै खौहाय खर' फेदेर दिनै जोङो दे जोंनिया जासिगोन दे कुट्टा बर' जाथिया कुट्टा कुकुर मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बर' जाथि कुकुर कुट्टा बे बुंनाय रावा बबेसिम NDFB नि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगोन होननायनि दायित्वखौ भारखौ जेला लादों हातिम सात बर' जाथि होनबाय आरोखि फंसेबो बाथ्रा बुंनो हायैयाबो बे जोंनि जोबोद मोनसे गिदिर खहा होननांगोन जागोन होननायखौथ' गोबां खोनाबाय HelloSbvlog नि नायगिरि नोंथांमोन फिन खनसे HelloSbvlog आव बयखौबो बरायनाय थाग्रोबाय कुट्टा बर' जाथिया कुट्टा कुकुर ओइ बर' कुकुर नैबेफोरबायदि जुदि जोङो दिनैनि समाव बुंजादों जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा जोबोद गिदिर बाथ्राजोंहाय रायजो राजाफोरनि सेरावहाय हारिनि फारसे अननाय हारिनि रैखाथिनि बाथ्रा दिनैनि समाव सान्थिनि मोनसे थासारि होननानै बिथांमोना फोरमायो नाथाय आं सानदों मा दिनै जोंनि दैदेनगिरिजों लोगोसे जों बयबो गलाम जाफाबाय नामा दिनै जोङो निजेनि मोनथायनि थाखाय जोङो गुबुनखौ फेदेरनानै लादों दिनै जोङो जोंनि नांगौनि थाखाय जों दिनै खुद्रिबाबो दिनै जोंनिनो आंगो बिथांमोना जोंनि सायावहाय माबायदिहाय जोंखौ खोमसियाव दोनदों दिनै सोरबा सासे फरेस्ट रेन्जारजोंहाय जोंनि जायगायाव फैनानै जोंनिनो ओनसोलाव मावफैनानै साख्रि लानानै दिनै जोंनिनो रायजो राजाफोरनि फारसे नैबेफोरबायदि इनाय गाज्रि नोजोरजों जोंखौ नायो जोंखौ कुट्टा कुकुर होनलायनाय मोन्थायखौहाय बिथांमोननो सोर होआ दिनै बिथांमोना मानो बेफोरबायदि साहस खालामनानै दिनै जोंनिनो हारिनि फारसे बेफोरबायदि रावफोरखौहाय बुंनो थाखाय बहानिफ्राय एथ'ग्राब साहस मोनो नैबेनि फारसे गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों नाथाय बेखौ लानानै दिनै जोंनि माहारियारि आफादफोरा बहा दिनै जोंनि बर'नि गोबां आफादफोर दङ बिथांमोना दिनै बेनि थाखाय मानो सोंलु सोंथि खालामाखै बेनि सायाव मानो एक्सन लायाखै दासिमहालागै दिनै बिथांमोना बहा बेस्थ' जानानै दङ बिथांमोना दिनै गावजों गाव गोबां आसि थुलायबाय थादों दिनै बेबा बेखौ सोंखारिलायबाय थादों नाथाय जेब्ला गुबुननि बाथ्रा फैयो अब्ला दाउसा मावरिया बायदि जोङो सिरि जानानै थायो स' नैबेनि फारसे आलफ्रेड बसुमतारी आदा बिथाङा गावनि चेनेलनि थ्रुयै मेसेज हरदों जे जोंनि हारिनि आफादफोर आरो बयबो रायजो राजा जों बयबो दिनैनि समावहाय गोख्रों जानो सोलोंनांगोन आरो बेफोरबायदि निजेनि जायगायाव जुदि फैनानै सोरजोंबा बिदि गादब जानाय नेवसि जानाय डिसक्रिमिनेट खालामजाबाय थायोब्ला जोङो दिनै जों निजेनो बर' होननानै लाजिनो गोनां बाथ्रा सिम्पली बुंनो थाङोब्ला दिनै जोंनि गोबां माने बुंबा दायसो जायो गावजों गाव जेरै बुंलायलायोब्ला भुल मावनायखौ जेब्ला सोराङाव लाबोनो नाजायो बा बिथांमोननि बुंनाय लेखा जोङो जेब्ला एनालाइसिस खालामनानै खोथाफोरखौहाय बुङो मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बर' जाथि कुकुर कुट्टा बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजिया नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो हातिम सात बर' जाथि होनबाय आरोखि बेबायदि बुंनाय जादों आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेवा खालामनो समाज सेवा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों आं बेबायदि आंनि गोसोआव सानदों आरो आं हामा मोननाय जादों नाथाय पलिटिकल बेनिफिटनि थाखाय गाव गावनि एजेन्डाफोरखौ फुलफिल खालामनो थाखाय नारा नाथा नाजादोंब्लाबो दिनै जों नुयो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा पलिटिक्सखौ दासिमबो मोजाङै रोङाखै आरो जायनि जाहोनाव जोंनि बेनि थाखाय गुबुनफोरासो नैबेवहाय लाबालाबखौहाय लाबाय थानायखौ नुनो मोनदों दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा गुबुनखौ अननाय दिन्थिनो
अननाय दिन्थिनो नाजानानै दिनै गावनि फारसे गोबां खहा लाबोनायखौ नुनो मोनदों। दिनै बिथांमोना गुबुनखौहाय खर' फेदेर दिनै जोङो देख दिनै जोङो नुयो जे गुबुननि बाथ्रा फैयोब्ला बिथांमोनखौ फार्स्ट प्रायरिटि होनानै जोंनि दैदेनगिरिफोरा बिथांमोननिखौ मावग्रोनि र' जोंनिया उनाव जागोन होननानै बेफोरबायदि बुंनानै दोनथ'यो आरो जोङो बेखौ सिरियै मानिनानैबो थाथ'यो दे बिसोरो बिसोरखौहाय बुरखायग्रोनाया गाहाम जागोन नामा होननानै साननानै जोंबो थाद'यो। नैबेनो जोंनि गोरोन्थिया। मोनथाया बयहाबो दं होननानै जोङो दिनै जोंनि फारसे निजेनि मोनथायखौहाय जोगारना लानाया बे जोंनि बिर जोहोलावफोरा जिउ बावलांनाया बिथांमोननि अबदाना जों दिनै बहा खोमानानै लाखो? बिथांमोना नै बेफोरबायदि थासारिनि थाखायसो दिनैनि समावहाय जिउ बावलांदोंमोन नामा? दिनै जोङो निजेनि जायगायावनो गुबुनखौ सिबिनानै दिनै कमप्रमाइसनि गेजेरजों नायल' जाल' नैबे काउन्सिलखौबो सानसे नङा सानसे खोमाना लासिगोन नामा? दिनै निजेनि सरकारखौ फोथांनो थाखाय दिनै गुबुनजों ओरैबायदि कमप्रमाइसआव थानानै दिनै बिथांमोननि फारसे फंसेबो बाथ्रा बुंनो हायैयाबो बे जोंनि जोबोद मोनसे गिदिर खहा होननांगोन। दिनै गावजों सोंखारिलायदों, नाथाय जाय बिथांमोनखौहाय नुहरनानैबो बिथांमोना जे मोनसे समाव माबायदि खामानि मावनो थांगासिनो दङ, जोंनि सायाव माबायदि बिथांमोना खैफोद लाबोगोन, नै बेफोरखौ नुहुरसेयावबो दिनै खोनासेयावबो बिथांमोना दिनै खाना बेंगा जानानै दिनै जोंनिनो रायजो राजाफोरखौहाय थगायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय सानबेसे बेफोरबायदि थगायजाबावगोन रायजो राजा नोंथांमोनावसो आं नैबेखौहाय सोंथि खालामनानै सानदों। थारैनो दिनै बिजेपि दोलोआहाय डाइरेक्टलि बुंबाय, बिजेपि दोलोआहाय जोंनि हारिनि जिथु माखासे दाबि दङ, जेंना जेंसि दङ, थारैनो बिथांमोना गोहोआव फैयोब्ला जोंनि फारसे मोजां लाबोगोन ना खहा लाबोनायखौ नुहुरो? दिनै थिग बिदिनो माखासे बारग' NDFB आदा बिथांमोना गोख्रों रावजोंहाय सोंखारिदों। जागोन होननायखौथ' गोबां खोनाबाय, मावगासिनो दं होननानैबो गोबां खोनाबाय। नाथाय बिथांमोना मानो सम मिडियानि गेजेरजों नुजाथिनानैहाय बिथांमोननि दुखुफोरखौहाय खनले फोरमायबाय थानो गोनां जादों? नैबेबो मोनसे बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा। थारैनो बिथांमोना दिनै मानगोनां दिपेन बर' सारानो बुं आरो जोंहा फरेस्ट बिफाननि बारग' NDFB जायनाखि बिथाङानो दिनैनि समाव NDFBनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगोन होननायनि दायित्वखौ भारखौ जेला लादों मानगोनां प्रमद बर' बिथां जिहेतु CM जोंनि BTR हालामनि, बिथांमोन दिनै थासेयावबो मानो दिनै सान्थिनि गोजोन थासारि मोनसे फैनाय समावबो बिथांमोना दिनै असान्थिनि गेजेरजों भुगिबाय थानो गोनां जादों? सिगनेटरि सासे मानगोनां जोंहा डिआर नाब्ला सार बिथाङाबो दिनैसिम मानो उदां अख्राङावहाय फैनो हायाखै? बिथांजों लोगोसे गोबां आरो NIA केस नांफानाय बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय बिथांमोनाबो दिनै मानो बेफोरबायदि हालाय हाफाय जोबथेसालियाव थानो गोनां जाबाय थादों? जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेफोरखौ खनले जोंबो बुंबाय थानो दरखार गैया, नाथाय रायजो राजाफोरनि सोंनाय लेखा जोङो नैबेखौहाय खनले बावबाय नामा होननानैहाय फिन खनसे बुंफिननो गोनां जाबाय थादों। आरो थारैनो बिथांमोना दिनै माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला गोलाव समनिफ्राय साखाफारा जायो आरो थाग थियारि जानानैहाय गोबां बायदिसिना कालारफुल प्रग्राम्स अर्गेनाइज खालामो, गोबां रंजा बाजायैहाय प्रग्राम्सफोरखौ अर्गेनाइज खालामलाङो, गोबां दैदेनगिरिफोरा गोबां बिबुंथि होलाङो, गोबां बाथ्रा बुंलाङो। नाथाय बे बिबुंथि होलांनाय माखासे राव बाथ्राफोरा दान्दिसे समनि थाखायल' नामा? प्रग्राम थासान्दि एन्टारटेनमेन्ट खालामनायनि थाखायल' नामा? नैबे दिनै जोंनि गेजेरावहाय गोबां सोंथि दङ आरो रायजो राजाफोरा नैबेनि फिननायखौ लुबैदों मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोननिफ्रायहाय। बोरैबा नङा बोरैबा नैबे भिडिअखौ नुफ्लांबायोब्ला आसा खालामदों रायजो राजाफोरनि सोंनाय सोंथिनि फारसे
नोंथांमोना बेनि फिननायखौ हरगोन होननानै जोबथारनायावहाय नैबेनो रायजो राजा नोंथांमोननिफ्रायबो कमेन्ट बक्सआवहाय निजेनि रायफोरखौहाय कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन एन्ड दिनैनि भिडिअआ नैबेसेनोसै आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइम टिल देन स्टे टिउन बाय जुदि फैबाय थानाय समाव जोङो जानुवारि 27 तारिखनि गेजेरावनो जोंनि मोनफ्रोमबो समस्या जेंना बा रिहाबिलिटेसन गासैखौबो जोंनो मावफुंजोबनानै होआबा जोङो बेखौनो बुंखाबायना दाखालिबो बुंदों सिदायै जोङो BPF आव जगदान जागोन होननानै जोंबो जाया एसे गिदिर मोनसे संगठननि मानसि जानानै मोनसे आफादनि मानसि जानानै एक्स NDFB जानानै एकर्ड लाबोनानै दिनै गोदाव सोराव जानांनाय हिसाबै जोंबो जाया जोंबो बिथांमोनखौ जाहोआ बेनो बे केस सालायनांगौ रिहाबिलिटेसन होनांगौ गासिबो जेलाव थानांगौ NDFB नि खामानि मावनो होननानै दायथ' लानाया जाहैबाय दिपेन बर' सार गबिन्द सार आरो बेजों लोगोसे जोंना एकदम सिनियर फेरेंगा सार दङ बेखायनो आङो बिसोरखौनो खावलायहरनो हायो आरो बुंनोबो हायो बिसोरनावनो दायथ'आ साथामानो लाजोबखादों बिथांमोना राजनितिक बाहाबै बेखौल' बुङो मानो होनना बुंबा ओरैबारै स्लेब बेखौनो माने दानखे माने फोजोबनो नागिरो गासिखौबो बुरखाय नेनानै थाहोनानै फैबाय थानाय समावबो भटखौ जोंनिफ्राय मोनजोबो बेखौ लाबाल' खालामगासिनो दङ बेथ' दासिमावबो जोबनायनि लामायाव गैया आरो आङो जेलाव थानाय NIA आव दङ बिसोरखौबो गबोगोन आं बेखौ नुहुराखै मानो होनना बुंबा जेलाव थानाय मानसिफोरा गबोजोबोब्ला हयथ' जोंना रन्जन दैमारि सार दं नालाय रन्जन दैमारिखौ बिसोर गिनाय दङ आरो बेजों लोगोसे बिसोरो जोंथ' नुवाखै मावनायखौ खिन्थु निउस पर्टेलावथ' बुङो दिनैसिम 3-4 बोसोर जाबोबाय जुदि गोसो होसारनानै गोसो गोथारै जुदि मावनायमोनब्ला मानसिखौ मानसि हिसाबै अननाय दंमोनबा NDFB इसेबां आलाय सिलाय जानानै दिनै गाज्रि माखासे समस्यायाव दङ बिनि सायाव बिसोरो आय होननाय दङमोनब्ला दा बियो 3 बोसोर गाहाम नाङामोन बियो मास मोनसेनिल' खामानिमोन रां मेनेज खालामनाया जायहा बोलो दङ बेखौ एसे एनैखौ नायो नंगौ नाथाय बेल'नो मिडियायाव ओंखारनो मोना बे बाथ्राखौ बुङो बिसोरो दा मिडियायाव ओंखारनायनि बेलायाव बिसोरो हरो नंगौ कयेकजननो जायफोरा गं दङ बेनो एसे एनैखौ हरो नाथाय बिसोरनि बे केसखौनो 5,000 10,000 हरनायजों जेबो सलिया बियो थांनाय फैनायावनो जोबो बेजों लोगोसे उकिलाव होनायावनो जोबो दिनै कयेकजनफ्रा दिनै हा हु गैला जेबो गैला धोन सम्पति जेबो गैलांला मायाव मावनानै जालांगोन बिनि थाखाय अरायसम बिसोरो सिन्था खालामनाय गैया आं बेखौनो फोरमायो बिथांमोना मा बुङो माने जोङो मिडियानि गेजेराव नुजोबखायो आजिखालि बयबो जाम्बा गैला मानो होनना बुङोबा गासिबो निउस पर्टेलाव नुजोबो बियो मोनसे लफायनाय मानो होनना बुङोबा बिसोरनि साख्रिया खय फालाखो ओंखारो खय फालाखो जोबो इलेक्सन खाथि सफैयोबा बिसोरना साख्रिया ओंखारबाय थाखायो मिडिया लानायनि